दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान आरो आहम बोराइ बाथौ इंलिश फरायसालियाबो फोरोंगिरि सान फालिदों। दिनै सानाव साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा गावनि फोरोंगिरिफोरखौ सिबिनांगोन। दिनैनि सानावनो गेदेमा सोलोंथाइगिरि सान्थौगिरि आरो भारतनि बारग' हादरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम जादोंमोन। बे सानखौनो फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो। मख'जाथावदि दिनै आहम बोराइ बाथौ इंलिश फरायसालियाव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि सानखौ फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि जयै फालिनाय जादों। आलासि महरै बाहागो लाफैयो आहम बोराइ बाथौ इंलिश फरायसालिनि सोलोंथाइ नेहाथारि ललित चन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि बिलाम्बर खेरखातारि बिथांमोना। थारैनो दिनै सासे गोरों सुबुंनि जोनोम सान जायखौ होनो फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर दिनै बिथां डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे इयुनाव बिथांनि जिथुनिखि आइडल प्रिन्सिपाल बे आइडल प्रिन्सिपाल बायदि जाहाथे सोलिनानै बुहुमाव जाहाथे मुंदांखा जायो। दा बेखौनो जोंनि आलासि जायफोर जों हांख्रायदों थिग बेबायदिनो आलासि बिथांमोना आरो जेरै फोरोंगिरि सारमोना दिनैनि बे जि साननि सायाव फोरमायदो आरो निस्सय फरायसुला फरायसुलि मोजाङै खोनासंदोंबा जे जोङो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बायदि बिनि आखल आखुखौ जों जाहाथे लानो हायो आरो समाज जौगानाय आरो हारि जौगानाय बे खामानि मावनाय बेखौनो जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों मेसेज होनो नाजादों। बे फरायसालिनि 2007 मायथाइनिफ्रायनो बे जागायजेनदोंमोन। 20 सेप्तेम्बर जागाय दिनैनि 2022 मायथाइनि दिनै 5 सेप्तेम्बर बोसोरफ्रोमबो 5 सेप्तेम्बराव जोङो बे फोरोंगिरि सानखौ खुंनाय जायो आरोखि। जों सानो माने बे फरायसालियाव फरायनाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे इयुनाव बेनिफ्राय साफा मोजां मानसि जानो हायो डक्टर इन्जिनियारनि अनगायैबो जाहाथे मोजां सुबुं सासे मोजां बिजनेसमेन IAS अफिसार ICS अफिसार माने मोजां थाखोआव उथिनानै जाहाथे समाजनि मोजां खामानि मावनो हायो आरो बे स्कुलनि जाहाथे माने मुंखौ लाबोनो हायो इयुनाव जाहाथे बेखौनो आसा फारियो आरो जोंनि बे फरायसालियाव 52 जन बे मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा मिथिनायाव जों 100% रिजाल्ट जाबाय मथा मथि 29 जन फार्स्ट डिभिजन बेनिफ्राय 4 स्टार मोननो हादोंमोन ओमफ्राय सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन 2 मोननो हादोंमोन। आं बे फरायसालिनि गोरायुं हिसाबै आंनि मोनसे थांखिया जाहैबाय जे बे फरायसालियाव जाहाथे फरायसालियाव फैनानै जाहाथे इयुनाव जाहाथे बे फरायसालियाव फरायनायनि जे माबा मोनसे गोरोन्थि मावबाय नामा जाहाथे बे बाथ्राया बेरखाङा। बेनिखायनो आङो बे फरायसालिनि गोरों जानानै साफ्रोमबो जोंनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे मोजाङै फोरोंनो थाखाय मोजाङै क्लास खालामनो थाखाय साफ्रोमबो फरायसालिफोरखौ जाहाथे इयुन दानायाव जाहाथे माने मदद मोनो बेनिखायनो जों जाहाथे माने मदद मोनो बेनिखायनो जोङो एकदम ग्रास रुट लेभेलनिफ्राय लानानै जाहाथे मोजाङै बयबो शिक्षा होनो बा गियानखौ होनो जोङो आवगायबोदों आरो जोङो 30 सा दोङो। जिहेथु जोंनि फरायसालिनिफ्राय फरायनाय मेट्रिक थाखोआव स्टार डिस्टिंसन बिदिनो फार्स्ट डिभिजन उथिनानै जिहेथु जे जोंनि आसामनि बाहेरायावबो माखासे फरायसुलिफोरा फरायनो थांदों निस्सय बे हयथ' मोजां फिथाइ खायफा इन्जिनियार पास जाबोदों बिदिनो डक्टर फरायहैदों बिथांमोननिफ्राय जोंनि स्कुलनि मोजां मोनसे मेसेज थांदों आं खोनानो मोनदों। दिनैनि बेयावनो नोंथां सोंथि सोंबाय निस्सय इयुनाव जाहाथे आरो बे फरायसालिनिफ्रायनो माने मोजां आरो जों फरायसुलि दिहुननो हायो बेनो जों नाजागासिनो। जिहेथु दानि टेकनिकेल मुगा एडभान्स जाबाय जों फोरोंनाय जिथु मेथडआबो एसे एडभान्सैनो जों फोरोंनांसिगोन आरो फोरोंलांगासिनो दङ। जिहेतु बे साफ्रोमबो दा जिहेतु जोंनि फोरोंगिरिफोरानो जिहेतु माने फोरोंगिरि जिहेतु आदब आरो गुन गोनां थानाय फोरोंगिरि बेनिखायनो बिसोरनिफ्राय जाहाथे माने फरायसुलिफोरा शिक्षा मोनबा आरो मोजांसे मोजां जाबावगोन आरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360